जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय पीएम किसाननि मिथिनो गोनां बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों पीएम किसाननि जिस्थिथि इन्स्टलमेन्टनि रांखौ एबारो मोनगोन ना मोना आरो माब्ला मोनगोन, बेनि गोबां कमेन्ट बानायदों। नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बिनि ए टु जेड डिटेल प्रसेसआव खोथागोन। नोंथांमोना बे पीएम किसाननि जिस्थिथि इन्स्टलमेन्टनि रांखौ माब्लासिम मोननो हागोन आरो गोबां मानसिफोरनि बिग प्रब्लेम जाय बिथांमोना गोदानै पीएम किसानखौ एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना जिस्निथि इन्स्टलमेन्टखौ, आरो जाय बिथांमोना सिगाङाव रांखौ मोनबोबाय दंमोन आरो माबा मोनसे जाहोननि थाखाय बे राङा स्टप जानानै दं, नोंथांमोना मा खालामनांगोन रांखौ मोननो। गोबां मानसिफोरानो थालांदों, बांसिनै जोंनि बर' खेथियकफोरनि पीएम किसाननि राङा पेन्डिं जानानै दं, गोबां मानसियानो मोननो हायाखै। आरो जाय बिथांमोना गोदानै पीएम किसानखौ एप्लाइ बानायदों, नोंथांमोना मा खालामनांगोन बे पीएम किसाननि रांखौ मोननो थाखाय। नोंथाङा ओरैनो एप्लाइ बानायनानै दोनबाल' बे रांखौ मोननाय नङा, नोंथाङा खामानि मावनांगोन। मा खामानि मावनांगोन आङो बेनि सिम्पोल स्टेपखौ नोंथांमोननो खोथाहरगोन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो सावरायगोन पीएम किसाननि जिस्निथि इन्स्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन। दाथ' इलेक्सन सोलिगासिनो दङ, इलेक्सननि रिजाल्टखौ 4 जुनाव होगोन। बे पीएम किसाननि स्किमखौ बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जायो। जुदि गभर्नमेन्टआ जेनेबा नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना बेफोरबायदिबो मानसिफोरा सानदों जानो हागौ। आङो दिनैनि नैबे भिडिअआव बेखौबो क्लियार बानायगोन। नोंथांमोना रांखौ मोननो हागोन पीएम किसाननि नैबे 2024नि नैबे बाजेटआव बे पीएम किसाननि राङा हाबनानै दंखायो। नोंथांमोना जुदि गभर्नमेन्टआ जुदि चेन्ज जायोब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा। दानिया नोंथाङा बे पीएम किसाननि जिस्निथि इन्स्टलमेन्टनि रांखौ माब्ला मोनगोन गोबां मानसिफोरा नेगासिनो दं। दा नैबे माइ गायनाय बोथोर सफैलायबाय, नोंथांमोननो जाय बिथांमोना खेथियक बिथांमोननो नैबे पीएम किसाननि जिस्निथि इन्स्टलमेन्टखौ गोबां मानसिफोरानो नेबाय दं। बेनि नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नैबेयाव बे पीएम किसाननि 16 इन्स्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन नैबे 28 फेब्रुवारि। नोंथांमोना मिथिखायो पीएम किसाननि रांखौ बोसोराव मोनथाम किस्तियाव सोनाय जायो। मास मोनब्रैनि मोनसे मान्थआव बे रांखौ सोनाय जायो। नोंथाङा नैबेयाव नैबे पीएम किसाननि 16थि इन्स्टलमेन्टखौ नोंथाङा 28 फेब्रुवारियाव मोनदोंमोन। दा नोंथाङा मान्थखौ सानबानो जाबाय, नोंथाङा जुन नङाबा जुलाइनि फार्स्ट उइकआव नोंथाङा बे पीएम किसाननि जिस्निथि इन्स्टलमेन्टखौ मोनगोन। नाथाय गोबां मानसिफोरा बेयावबो रांखौ मोननाय नङा, जाय बिथांमोननिया डिबिटि प्रब्लेम, इकेवाइसि प्रब्लेम बेफोरबायदि प्रब्लेम जानानै दं, आरो जाय बिथांमोना गोदानै पीएम किसानखौ एप्लाइ बानायदों, नोंथांमोना प्रब्लेमाव गोलैनो हागौ। आङो बेनि प्रसेसखौ खोथाहरनि, नोंथांमोना स्टेप बाय स्टेप बेखौ बानायबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो सावरायगोन जाय बिथांमोननि राङा पेन्डिं जानानै दं, नोंथाङा मा खालामनांगोन जोङो बेखौनो गिबियाव सावरायग्रोगोन। दानिया जोङो नैबे पीएम किसाननि नैबे टुइटार हेन्डेलाव जोङो हाबनानै नायबाय। नैबेयाव पीएम किसाननिफ्राय मोनसे आपडेट होदों। बे आपडेटआनो जाहैबाय पीएम किसाननि जाय बिथांमोना रां मोनाखै, नोंथांमोना नैबेयाव नोंथांनि इकेवाइसि नैबेयाव मबाइल एपबो मोनसे बेयाव बेखेवनानै होदों पीएम किसाननि मबाइल एप। नोंथाङा बे मबाइल एपनि जोहैबो जाय बिथांमोना इकेवाइसिखौ बानायाखै, नोंथांमोना बेयाव मबाइल फनावबो बानायजागोन। नैबेयाव लिरनानै होखादों। आरो नोंथांमोना नैबे कमन सेन्टार सार्भिस नैबे सिएससिआव थांनाबो नोंथाङा बाय'मेट्रिक होनानै नोंथाङा इकेवाइसिनि नैबेयाव एभेलेबल दाबो नोंथाङा बानायनो हागोन। जाय बिथांमोना इकेवाइसिखौ होआखै, नोंथांमोना बेखौ बानायना लाबानो जाबाय। नोंथाङा बे इकेवाइसिआ होनाया गोनांथार, आरो नोंथाङा आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक, बेखौ बुङो डिबिटि। नोंथाङा थाबैनो डिबिटिखौ नोंथाङा बानायनांगोन। जुदि नोंथांनि डिबिटिआ अन गैया, नोंथाङा बे पीएम किसाननि रांखौ मोननाय नङा। नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबा डाइरेक्ट नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक थानांगोन। बे आधार कार्डनि मददावसो नोंथांनि आधारजों जि बेंकआ लिंक दं बेयावसो नोंथांनिया राङा हाबगोन। नोंथाङा बेखौ थाबैनो मावब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोना पीएम किसानखौ गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों, मस्ट इम्परटेन्ट आपडेट बेनो जाहैबाय नोंथाङा एप्लाइ बानायनानै दोनबाल' बे रांखौ मोननाय नङा। गोबां मानसियानो एप्लाइ बानायदों। नोंथांमोननो आं मोनसे सिम्पोल स्टेप खोथाहरनि। नोंथाङा गिबियावनो नैबे पीएम किसाननि नोंथाङा बेयाव गुगोलाव सार्च खालामनानै होनांगोन, आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों पीएम किसान, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। बेनो बेनि मेन
वेबसाइटआ नैबे पर्टेलानो गिबियावनो नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन गिबियावनो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायना दोनदों नोंथाङा बे प्रसेसखौ बानायनांगोन आङो बेयाव क्लिक बानायनानै होबाय नोंथाङा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्माराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन दानिया आङो बेयाव क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो नोंथांनि नैबेयाव केप्साखौ नोंथाङा होनानै बेयाव सार्च खालामनांगोन जाय बिथांमोना PM किसानखौ गोदानै एप्लाइ बानायदों अब्ला नुगोन नोंथाङा नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जादोंना जायाखै डिस्ट्रिक्ट लेभेलाव जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायाखै अब्ला नोंथाङा बेखौ नोंथांनि एग्रिकालचार अफिसारजों नोंथाङा बेखौ सावरायनांगोन एग्रिकालचार अफिसाराव नोंथाङा थांनानै बेनि बागै खौरां लानांगोन नोंथाङा बे स्टेटासखौ बहनना लानानै नोंथाङा बेखौ एग्रिकालचार अफिसाव नोंथाङा सावरायहैनांगोन अब्लानो नोंथांनि प्रब्लेमा सल्भ जागोन बिथांमोना नोंथांनि बे PM किसाननि डिस्ट्रिक्ट लेभेलाव नोंथांनि पेन्डिं जानायखौ नोंथांनिखौ एप्रुभ बानायनानै होगोन जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना बे प्रसेसखौ बानायबानो जाबाय नोंथांनि नैबेयाव आधार कार्डनि नैबेयाव नाम्बारखौ बहायबानो जाबाय नैबे केप्साखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव सार्च खालामना होबाथाय मोनसे बेयाव डाटा नुजागोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाना जायाखै अब्लानो नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन आरो जुदि डिस्ट्रिक्ट लेभेलाव जुदि एप्रुभ जाबाय अब्ला नोंथाङा बेयाव EKYC आरो DBT खौ नोंथाङा अपेन बानायब्लानो नोंथाङा बेयाव 100% नोंथाङा PM किसाननि 2000 रांखौ सोगाफ्रोमबो मोनबाय थानो हागोन दिनैनि भिडियोखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडियोआ